চারবার ওয়াইসা ওয়াইসা কে চারবার তাকে টংখা তখনও তাবো পর্যন্ত যত গাमियाव जों मिउजिकनि माने रखनो हरिमेन जखो जों जायथुंनाय गोसोखांगो जे साननाय जाना साननाय बरकनो रखनानि बागै जायथुंनाय हायबानो इसे प्राउडलि सायमानो मटामटी जे साननाय रखनो सिगां जे साननाय बरकनोखे जों रैखिबोया ताबो आबोनो नुगुनाय जारा साननाय बरं बागै सिमै किसा पेन्डिं दङ अमो सिमिकिया बोरै रंनि बागैबो बुसकांगो याइसा खोथों फाय दङ आबो अलरेडि लामा अदेक सफायजा बोरै रं मोखां समयना हारि दंनायखा किटन सेट दं मोसिनियाव खामखौथ' तामारो बोरै रंनो तामारो नुयाबा नंनि बागै तावानादि खोथों सफाय दंख तै सिनि गोरै बिगरा बरक रंनि बागैनाय बुसकांगो सिनि उन नुखुंबाय थांनाय रंनि बागैबो टीम अलरेडि सफायजा बंनो तीन मागनाय तै बुसकांगो अ कसांमानि जरावो जदि टाइम टू टाइम सफायखा हंके नरंनि बिसिंगो ब्लैंकेट बो बागजानाय प्रत्येक बिसिवो जत बिसिवनो बागजानाय अमो बेबाकनो सिनि बुबागारानि नाहर मुंबाय सिनि बुबागारानि दागि मुंबाय बिनि दुर्दर्शिता बाय बिनि फुनुपानि लामा बाय जों दिनै जनसाधारण रक बाय बुसकांगो फायनाय नरकनो जों अ मानिनो याफाननानि जुगजा जाखा बुबागारा करि हिंगांके जों मो सामुं खालायमान गला खामो बिनि दागिमुं बिनि नाहर मुंबायनो जों दिनै असुक जरा फायमानका फियाबा खाजानि ताखुकताय बुकुकसं सिनि बुबागारानि नाहर मुं अमो सिमिकिया सिनि बरक रत्न परमानेंटली बाहाय के मुक्ति रैमाननाय सिनि तिब्रासा रत्न सिनि नेक्स्ट जेनेरेशन सिनि फाय दंनाय आपकामिंग सिनि बुसाबतै सुकबा साकबा रत्न अ हावो बाहाय के काहाम करंगे तनैनाय कलक कतरखे किरिया लासिया खालायनाय परि रैनाय सिनि गामि आमजायो लामा काहाम सिनि गामि आमजायो दै काहाम सिनि गामि आमजायो हस्पिटाल काहाम सिनि गामि आमजायो स्कुल काहाम सिनि गामि आमजायो कलेज कतर कतर फैनाय सिनि बरक रत्न नकनि बुसकांगोनो परि रैनाय हाजाराव थाना नांगियाजात खालायमाननाय आ चायतक मुं चायतक उइ दङो फियाबा खाजानि ताखुकते बुकुकजं जों ताबुकबो किसिसा बरक रत्न नुक्को सिनि बरकनो सिनि बुबागारानि जे मान फायनो माना थांतानियो केबेङै दङयो आबो स्टेट लेभेल फानंथों आबो के गामिनि लेभेलनि बरक रक फानंथों केबेङै दंखौ बरकना आं कयनान मुजुङो खाजानि ताखुकते बुकुकजं जों सिनि पार्टी खालायमाने आलकाङै मानो जों धर्म खालायमाने आलकाङ मानो सिनि वानसुक आलादा मानो फियाबा जों कायसा माजुकताय दं गोबां संका दंमाने जों दिनै द्रोक कमिटे कमिउनो दङ आबोनि बागैनो सिनि बुसकांगो बुबागारा वारा जागोनाय अ हावकी सिनि राजानि बंश दंनाय रक सिनि तिब्रासा रक तमैना मन्नो कमरिजा थांचुकनो आबोनो चिंता खालायजे सिनि बागैनाय सिनि जेनेरेशन आपकामिंग जेनेरेशन रक न कायसा प्रोटेक्शन होनानि बागैसे महाराज दिनै सामुं खालाय दङ फियाबा सिनि दुखनि बिषय सिनि दिनै गोबां मा मन्त्रि गोबां मा एमएलए सिनि बुबागारानो साजावै कक्साव बिनि जे एकर्ड खालायमाने आबो मान्या बिनि जे गसिमाने रै मान्या होननाय बरक बेंगै दङ फियाबा बरक सायमेन्या आ दाबि मानखांके सुदु बुबागाराना हामजानाय सिमिकिया सुदु बुबागारानि लगि रनाय सिमिकिया जे बरक जे तिब्रासा बरक जत्तनो उपकार माननाय बरक दिनै महाराजना हामजा सायतंखनो आ दिमान आ दाबि जों जे दिनो फुलफिल नंगांके बरक बो आबोनि फ्रुट मानाय आबोनि फल मानाय बरक आबो सायमेन्या बरकना आं कयनानि मुजुङो नरक निजिनि हामनानै जानायनि बागै गुबुन पार्टी फान खालायदोंनो फियाबा दिनै बोसाबुदि रंनि काहामनि बागैनाय जों कायसा एक मदंनाय हानचा उमनाय यापिरि बाक्सा कक थानजा खालाय जों बुबागारानो लगी मारलायनाय अमो जों मुतु नारथाय आबोनि बागै आं कयनानि मुजुङो अ आमतानि लुकुरक ते अर गोबां मा आमतानि बरक रक फायजाक खरंनै खरकताम के फानाव जे फायजाक
जों बुसखांनि 27 तारिखाव आगरतलायाव कायसा कतर रेलि खालायजानाय आ रेलियाव सुदु त्रिपुरा सासिमि जों मिनिमाम 1 लाख बरक तलामि थांलायनाय हानि बागै जत्ता आमतानि बरकफोरनो जों आदिनो कयनाय जों इतिहास सृष्टि खालायनाय जों फुनुगैरनाय जों सिनि मानखानि बागैनाय जों बुसुक सिरियास जों बुसुक खालायमान जों सिनि मानखानि बुसुक खामदाक आबो फुनुगैरनाय देवा तंथंमानि कक हंकांके आ जन सभाव सुरुसिनि त्रिपुरा सासिमिकिया आ जागासिनि नर्थ ईस्टनि मेघालयनि चीफ मिनिस्टर कर्नाथ सांबाबो फायनाय जोंनो लंगिर फायनाय ते फानलु फायनाय आबो सिमिकिया आसामनि सिनि डेनियल लांथासा बबा आरो फायनाय जोंनो लंगिर फायनाय अबायके गोबांमा जेम सांमा सिनि नागालेण्डनि ते सिनि बर'लेण्डनि गोबां लिडारक फायनाय जोंनो लंगिर फायनाय से सिनि डिमान्ड न तुयनाय बरकबो जों बाक्सा खरान